नों आंनि सिउ सिउ सुदेम बार जानानै बारफै नों आंनि सेरजों फ्रि फ्रि अखा जानानै सिग्लाब होफै नों आंखौ जौमोन गोसोखौ सुग्लाय होफै नों गोसोआव गिखाङो सना बै सिमांखौ लानानै साननाया जेथो नाङो सना नोंनि आंनि इयुनखौ साननानै बे जोनोमाव नों आंनि बे जिउ मोनसेयाव नों आंनि नोंनो आंनि जिउनि रानि समायना मुलुगनि फाग्ला गोसोआ नोंखौल' नागिरसै सना अराय समावबो खाथियाव मोननो हास्थायो जेरावखि थाया आं बेवहायनो नोंखौल' गोसोखाङो नोंनिल' साया नुयो नोंनो आंनि जिउनि रानि थैस' थांस' बे जोनोमनि खन्थाइ मुलुगखौ मोजां मोनग्रा आंनि आंगो लोगो नोंथांमोन बे खन्थाइ आवरायनायनि सायाव माबाफोर गोरोन्थि नुदोंब्ला आसि दिन्थिनानै कमेन्टआव खोन्थाहर आरो मोजां मोनदोंब्ला आंनि इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालाम लाइक खालाम शेयार खालाम आरो लोगोसे साखाथिनि बेल आइकनखौबो थुनानै होनो दाबाव जाहाथे आंनि गोदान खन्थाइ आवरायनानै आपल'ड खालामनायखौ नोंथांमोना बयनिख्रुइबो सिगां मोनहैनाय बादि।